हमारा प्रोग्राम Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' दिनै आङो बनरगाव ब्लगावहाय मोनसे 22nd BTC एकर्ड डे फालिनाय जादों। दा बिनि सायाव दैदेनगिरि बिथांमोना मा बुंदों बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। नायलांबानो जाबाय। गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरजोब्बाय। जोंहा दिनै 22nd BTC एकर्ड डे आरो बे एकर्ड डेआव जों दिनै सेलिब्रेसन बानायदों आरो जोंनो बे सेलिब्रेसनखौ बानायनो थाखाय जोंहा डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेलनिफ्राय जोंनो निर्देश हरदों। जोंनि 40टा जिल्लायावहाय बा 40टा समस्तियाव प्रत्येक समस्तियाव जोंहा दिनै 22nd BTC एकर्ड डेखौ जों सेलिब्रेसन बानायदों प्रत्येक ब्लकआवनो आरो डिस्ट्रिक्टआवबो गावबागाव बानायदों। 13टा BCDC बे 13टा BCDCनि गासिबो जोंनि BPFनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि प्रमुख मोनब्रै विं दं। पेरेन्ट वुमेन बा BSC बेखौ लानानै जोङो ज' गासिबो बा माइनरिटि सेल गासिखौबो लानानै जों दिनै बे सेलिब्रेसनखौ फालिनाय जादों। जोंहा मोनसे एग्रिमेन्ट जाबाय जोंनि बर'नि सोमावसारनायाव। 1993आव जोंहा BSC एकर्ड जादोंमोन उइदिन स्टेट। बाहाय जों साफिसियेन्ट मोनैलाय जोंनि नेताफ्रा BSC एकर्डआव जोंहा माखासे जों खामानि मावनो हायि जादों इन्डिपेन्डेन्टलि। बेखौ लानानै आरो जोङो डेम'क्रेटिकलि जों आन्दलन खालामनानै 2003आव जोंहा जोंनि BLTजों सार हाग्रामा दैदेननाय BLTजों जोंहा मोनसे गिदिर एग्रिमेन्ट जादों, सुक्ति जादों जायखौ होनदों BTC एकर्ड 2003आव। आरो बिनि उनावहाय फैबावबाय 2020आव BTR एकर्ड। दा नायोब्ला मोनथामबो एकर्डनि गेजेराव सबसे साबसिन सबसे स्ट्रेंथसिन सबसे गोहो गोरासिन सुक्ति होनोब्ला BTCआनो। दा बेनिखायनो दिनै जोंनि BTCनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ मिथिनो मोनबाय, नुनो मोनबाय। नंमारगौ BTCआनो सबसे साबसिन सुक्तिमोन। मानो होनोब्ला BTCआव जोंहा आयेन मोनबाय, जोंहा 8 सिडिउलाव थिसनजाबाय। बेनिखायनो जोंनि BTCआनो सबसे गोरासिन बा शक्तिशालिसिन मोनसे सुक्तिमोन होननानै दिनै जोंनि BTCनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं रायजो राजाफ्रा बुजिनानै दिनै जोंनि हाग्रामा सार दैदेननाय BPF दोलोखौ लोब जेरावखि थाङा रायजो राजाफ्रा जोंनि दोलोखौ मोजां मोननानै ओंखारबोयो। बेखौनो दिनै नुबाय रायजो राजाफ्रा 2020नि सिगां बिथांमोना इलेक्सननि सिगां बिराद मोनसे स्ल'गान होदोंमोन परिबर्तननि नाम लानानै घरे घरे साख्रि होगोन। दिनैथ' मिथिथारबाय BTCनि रायजो राजाफ्रा मा साख्रि जानो लोंनोनो गैला। बिथांमोननि दोलोनिफ्रायनो जोंनि सिगाङाव अनेक फैयो लोब जेबो गैला, जेबो मावनो हायासै बे सरकारा। जों बिदि सानाखैमोन बे मानसिखौ बिदि एथ'ग्राब थगायगोन होननानै। दिनै उफेन नुबाय रायजो राजाफ्रा गासिबो बिथांनि मावनायखौ। जोंहाथ' बहाय बुंनांगौनो दरखार गैला बादि मोनो। बिथांमोननि दोलोनिफ्राय बुङो दिनै जोंनि सिगाङाव एकदम थगायबाय बे जोंखौ होननानै। ओमफ्राय जोंहा जेबो परिबर्तन गैया, जेबो गोदान गैया। दाखालि जोंहा हाग्रामा सारा बुंदों बिथाङा गोदान खामानि मावदोंबा धन्यबाद होदों बिथांखौ। ओमफ्राय क'क्राझार टु कारिगाव लामायाव स्पिड ब्रेकार बेखौ धन्यबाद होदों जोंनि सारा। बेनो बिसिनि गोदान खामानि आरो बेहाय जेबो डेभेलपमेन्ट गैया। आङो दिनैनि जोंनि 22nd BTC एकर्ड डे सेलिब्रेसनाव आं जोंनि BTC हालामनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायो। आं मोनसे मेसेज होनो लुबैयो जाहाथे फैगौ 2024नि MP इलेक्सनाव जोंनि दलखौनो रोजा भट होनानै जयजगथ खालामगोन आंहा मिजिं दं आरो आसा दं। आरो जों निस्सय जोंनि मोननै समस्तियाव क'क्राझार लकसभा आरो बिनिफ्राय उदालगुरि दरं लकसभा मोननैयावबो जोंहा जय जानाया एकदम खाथां बे क्लियार जाखानांगौ। थेंक इउ। स' भिडिअखौ मोजां मोनबायबा शेयार, लाइक, साबस्क्राइब खालामना होदो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।